Good morning guys. Good morning. जों थांगासिनो बैसागु फांसनाव र'जा होननानै सोर जुजियो बेखौ फालिगासिनो दं स्टेसनाव सेलेक्ट जाबाय गासै बर'आनो जेबो जायाखै लोगोफोर ब्रेकफास्ट जायाखै नै बानानासो थालिर जानोसै थालिर बारे थालिर सोर बिदि लोंला Yeah, cheers, cheers. Mita. Station by station, Borega station, Borega station. Liba, Liba. Borega to Panville. Function nahi pala jo function. Nahi labe travel to nahi. Kida nahi nahi nahi. Oh, CST का दे दो क्या? CST में गाड़ी नहीं है कहाँ जाना पड़ेगा फिर दादर में जाना पड़ेगा दादर जाके फनबिल मिलेगा ठीक है दो हाँ फनबिल से बस